UPPLनि दाय होननानै बा मानव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बिथांनिनो दाय होननानै गवर्नर बिथाङा गावनि आखायाव जोंनि BTC-खौ लानानै थांदों। UPPLनि दाय आरो प्रमद बर'नि दाय आरो गवर्नरा BTC-खौ सेनानै लांबाय बे बाथ्रा। हेलौ मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा दिनै UPPLनि दाय आरो प्रमद बर'नि दाय आरो गवर्नरा BTC-खौ सेनानै लांबाय बे बाथ्राया बे भिडिअनि गेजेरजों बेरखांदों। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो क्लिपआव नुनानै थारैनो बुजिखाबाय, एसेब्लाबो हमनो हादों दिनै रन्जित बसुमतारी सारा दिनै मानि सायाव मा बिबुंथि लाखिदों आरो मा बाथ्रा बुंनो थांगासिनो नोंथांमोना थारैनो एसेब्लाबो हमनो हादों। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै गावनि पार्टियावनो बा गावनि सिनि UPPL सरकार थासेयावबो दिनै हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा बे बाथ्राखौ बुंदों, जोंनो गुवारै फोरमायथिदों आरो बेखेवनानै होदों जे UPPL सरकारा दिनै मोजां खामानि मावनो हायाखै होननानै जोंहा बुंनो थांगासिनो। दिनै गवर्नरा दिनैहाय BTC-खौबो सेनानै लांबाय। फारसेथिं लोगोसे जोंहा UPPLनि चिफ जोंहा प्रमद बर' सारखौहाय दाय जाबसिनगासिनो आरो गोरोन्थि बुजिगासिनो होननानै दिनै जोंहा रन्जित बसुमतारी सारा बे बाथ्राखौ बुंदों। आरो बिनि गेजेरजों मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासे नाय, अब्लानो बुजिगोन दिनै रन्जित बसुमतारी सारा दिनै मा बाथ्रा बुंनो थांगासिनो। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना ससे क्लिपखौ नायनानै लाग्रो रन्जित बसुमतारी सारा मा बुंखो। खुलुमबाय, आं मुस्रि रन्जित बसुमतारी, UPPLनि सासे सोद्रोमा महरै दानिया गुबै बाथ्राया जादों ससियेल मिडियायावहाय ओंखारनाय बाथ्रानि सायावसो आं फंनैसो बुंनो नागिरदों। बे बिथान्थियाव बाहागो लाग्रा मानव गेदेर बिथांमोना जोंनि हान्जानि आफादगिरि बिथांजों लोगोसे हान्जाखौ सोंखारिदों। गवर्नर रुल फैनायाव UPPLनि दाय होननानै बा मानव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बिथांनिनो दाय होननानै गवर्नर बिथाङा गावनि आखायाव जोंनि BTC-खौ लानानै थांदों। नाथाय BPF हान्जाया थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो दिनै गावसिनि आखायावनो थानाय BTC खुंथायखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टजों सावरायनानै गावसिनि आखायाव लाबोफिननो हायिया गावसिनिसो दाय। बेवहाय UPPL-खौ सोंखारिनानै मुलाम्फा गैया। नाथाय स्पष्ट बाथ्राया बेखौनो आं UPPL-नि सासे सोद्रोमा हिसाबै बुंनो नागिरो। दिनै थांनाय 17 बोसोर बिथांमोननि आखायाव थानाय खुंथायनि गेजेरजों जोंनि बे BTC हालामनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि मानसिफोरा सोबख'जाबोदोंमोन, गादबजाबोदोंमोन, जायनि जाहोनाव बेनि थाखायनो जों UPPL हान्जानि साफ्रोमबो सोद्रोमाया दुलाराय BTR हालाम एबा BTC हालामनि रायजो राजाखौ खावलायो, जानायनि जा जेंना, बे जेंनाया जोबना फैयोब्ला निस्सय बिथाङा गावनि जा मोन्दांथि, बे मोन्दांथिखौ नायनानै एबा समाज बेबस्थाखौ नायनानै एबा जोंनि महामारिया जोबस्रांनानै फैयोब्ला बे बेबस्थाखौ लागोन एबा इलेक्सना जागोन होननानै जों फोथायो आरो बेखौनो जों साफ्रोमबो रायजो राजानो मेसेजखौ हरनाय जायो। गोजोन्थों। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय आरो बुजिखाबाय दिनै रन्जित बसुमतारी सारा दिनै मा बाथ्रा बुंखो, दिनै प्रमद बर' सारखौहाय मानि थाखाय गोरोन्थि बुजिदों आरो मानि थाखाय बेखौ दाय जाबसिनगासिनो आरो दिनै गवर्नरा मानि थाखाय जोंनि BTC-खौ सेनानै लांखो आरो गावनि आखायाव मानो लांखो, बे बाथ्राखौ जोंहा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा बुंदों। आरो दिनै हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारी सारा बुंदों दि दिनै BPF-आ 17 बोसोर सरकार दानायाव आरो 50 बोसोर सासन खालामब्लाबो जाय बुस्थुखौ लाबोनो हाया, बे बुस्थुखौ दिनै सानसेयावनो जोंहा UPPL सरकारा दिनै लाबोनो हाबाय, बे बाथ्राखौ बुंदों। स' थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो बुजिनानै खोनानानै थारैनो मोजां कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा फैबाय थानाय BTR बा BTC इलेक्सनाव सासे मोजां लिडारखौ दैथायहरनानै जोंनि गायसनगिरि देरनाब्ला रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसांनि NDB केडारफोर दं जोबथेसालियाव जे बिसोर उदां जायो आरो जेसांनि NDB फोरनि केस जागासिनो जे बिसोरनि केसा उइथड्र जायो, बेखौ जों मिजिं खालामो। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना बेखौ सानै हयै मोजांनि कमेन्टजों फोरमायहरबानो जाबाय।
अब्ला आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।